तारिखो आंनि थाखाय कैसे खबर फाइकिया रतनपुर पर खरसा नंगो प्रतिबेन्दु देवर्मा मुफने मुं नरेंद्र देवर्मा रतनपुरनि नग सुवाक गोबां दङ बे सुवाक आबो 2 नम्बर सुवाक বিভিন্ন জায়গায় তুবই এরিয়াও তুবই আপনি সুয়াক কাউন্টার সারা নগ ইলিগেলি খামিয়া সুয়াক বটলিং খাইজাক সুয়াক ন ফালনি आं थानि खबर सफायकिया आबोनो आं नायो चिनि बरक कारो 2 नम्बर सुवाक रं नोंखांगाय नों आपनि बिआइनि जागानि पाइ नोंखांगाय जेकुनु समायाव देराना चान्स दं आ खबर मानना लगे लगे न आं आबोनि बागैनो इनिशिएटिभ नाका आपनि एरियाव आपनि 2 नम्बर सुवाक रं फालकांगे तो असुबिदा दङ बरकनि भबिष्यत खूब जेकुनु मुंसां मानो खामिया चित्रान दसा कासाय मानो आबोनि बागैनो आं आरो नगो थांनि चेक खाइया चेक खाइनो परे गुबुन गोबां मानो सिङाव বিভিন্ন জায়গাव उनाव दाजाक बस्ताव दाजाक हुइजाक तुक बिसिङाव दाजाक आपनि गोबां मानका टोटाल ताबुकनो रंनो खाना आसुवाक आं गनबाय माने 194 बटल of different brand आरो बियार दङ दै लोंगर दङ वडका दङ किंगफिशार दङ आपनि गोबां ब्रान्ड मानका आबो बाजार अनुमानिक 35-40 हाजार बुंगानो आबोनो दिनै मिशन जानो सेकान चार के ताबु बजे चोक कबाय के फालै दंना रायदि चेते निन त कक जम तम तंनाय आपदै सुवाक नंनानै मुसुं खानके बा काउन्टार पाइ नंथु आपदै नक रगो फालमानि बियां पैकेटिंग बुइ साप्लाइ रिमानि आबरखौ खूब रिक्स आबो नों याखाय चाव नरक जतिन नंना मुसुं खानके काउन्टार काहाम जा सुवाक पाइ नंदि आपदै 2 नम्बर बटलिं खाइजा रंनो नों खानके तो नि किडनी लिभार जतन थांनाय आपरके नों डाक्टरनि खबर नाय आबोन बगैनि आं सुवाक नंनाय रंनो कोयो नोंना मुसुं खानके नरक काहाम जागानि पाइ नंदि आपदै 2 नम्बर सुवाक रंनो नरक नों याखाय चाव नां नरनो रिक्वेस्ट खाइनांगौ